हेलौ लोगोफोर आं दिनै नोंसिनो माबा मोनसे देखायनि दे नायबाय था नोंसोरो मै लानांगौ मै लाबाय दिनै आं नोंसिनो बेखौनो देखायनोसै नै ओमफ्राय नाहरदो दे नै थाखा थफ्ला अबस्थाया नुबाय दा नुलाबाय दा बावले मोनजानायसै जानोला मोजां रिपर्टना दोनखादो बयनोबो हरनाया होगोन दे नेनानै थाबाय था मोनजागोन सिन्था दाखालाम हाग्रायाव नागिरना मोननाया दानिया आजिखालि गोजौआवसो मोनजासै ओंखाम जानायसै ओंखाम खुरबाय जोंहा न' सिङावथ' जानो हाखाया ओंखायनो सिथ्लायावसो जायो नै जालागाय बावसो आयै ओंख्रिया नै गोथाव गोथावखा नै थाइबें लगायनाय खाख्लौ बिजौ मेवाजों दाउजों जालाबायनो नोंनियालाय माथो मिरामिस आंना फिसाजोआ नै सिख्ला देरबाय बिजामादै मोननांनायसै बारा गोबाव गैला सम गैला दा आं जाग्रोनायसै दे दा भिडिअ'आबो एसेनोसै नायदो लाइक कमेन्ट शेयारबो खालामना होदो गोबाव समाव भिडिअ' लाबोयैया दे होनब्ला ओंखाम जानायसै बेखौनो दोनथ'बाय।